जायहा पेरालाइज जायहा थाबायनो हाया जाय साखाजों नारग्रा बे सुबुंखौ अन्नानै लाबो बिसिम जों बिनाय जागोन आंहा बोलो गैया इसोरासो बोलो दं आं सोखाया जिसुआसो सोखागोन ओंखायनो अइल गारिजों लाबोदो लाबो ओरै लाबो ओरै लाबोदो ओरै लाबोनाय बेखौ बिथिं लाबो आफाया बेसे गोबाव जाखो नोङो 5 बोसोरसो जाबाय 5 बोसोरसो जाबाय आथिं आखाइ गासैबो ए साइड बे साइड थाबायनो हाया मथ'दो थाबायनो हाया एवबा बेनिफ्रायनो बिजानो नोङो फायखाना जानायफ्रा नोंनि बहा बाहेरायाव लांनांगौ ना नोङो निजेनो थाङो बेखौनो लानानै आदसा दे बेनिफ्राय मा जायामोन आगोलाव आङो स्ट्रक जानाय काश्मीराव आदसा नों मा मावोमोन डिफेन्सआव मावो CRPF आदसा बेनिफ्राय मा जानानै बिदि जा माबा नोंहा प्रेसार दंमोन नामा प्रेसार दङमोन हाइ प्रेसार दंमोन आदसा बिहुनि दिनाव थारमाने आङो सुटि दानना थांबाय लोगोफोरा आरो उत्साहबाय आंखौ खाना जानो बिहुनो जाहोबाय खानाखौ आदसा फैसा थिखांबाय बिसोरो हाजार थिखांनानै लोंबाय जाबाय ओरै लोंना जाना आं जिरायबाय आरो सारपायाव जिरायनायावनो गोग्लैना होबाय सारपायाव गोग्लैनायाव थिखांनो हायासै आरो आं आदसा नोङो लोंनाय जानायाव दंमोन बे समाव जौ बेदर जादोंमोन बेनि उनावहाय नोङो गावनि गोग्लैबाय सारपायाव जेब्ला नों डिफेन्सआव दंमोन बबेहाय काश्मीराव डिफेन्सनि मा CRPF आदसा बेनिफ्राय नोङो बे CRPF हजोंनिफ्राय जाना फैदों बे समाव लोगोफोरजों नोंसोरनि डिफेन्सनि लोगोफोरजों लोंनाय जानायाव दङमोन नोङो अब्ला नोङो बे समाव नोंनावथ' हाइ प्रेसार दं होननानै मिथिना मिथियामोन मिथिखायोमोन अब्लाबो जादों लोंदों मा खालायनो दा उपाय गैयाना लोगोफ्रा नाथाय बेनिखायनो जों दा मिथिनो मोनबाय मानोना जायनाव प्रेसार दङ बिसोरो अननानै बे लोंनाय जानायखौ नोंनि बे जानायनिफ्राय नों गुबुनफोरखौबो बादा होनो हानाय नोंनि बे दुखुनि गेजेरजों नों दा जिसुखौ फोथायो ओमफ्राय आफाया बबेनि आङो जाफ्राबारि बेंबारि खाथियाव जामफ्राबारि आदसा बेनिफ्राय नों आंखौ सिनायो दिनैनो फार्स्ट फायदा खोनायो आरो आङो आदसा बेनिफ्राय नोङो बेसेबां बैसोनि जाखो आङो 16 आप जाबाय बेनिफ्राय नोङो रिटायार जाबाय रिटायारबो जाबाय नों जिसुनि सायाव फोथायनाय दङ ना जिसु हायै जेबो गैया आंथ' सोखाया आइ एम नट हिलार आं सोखाग्रा नङा जिसुआसो सोखागोन जिसु हायै जेबो गैया नाथाय नोंनि फोथायनाया थानांगोन दिनैनो हामगोन बेखौबो दासान इसोरा नोंखौ नेगोन इसोरनियाव फोथाय दिनैनो हामब्लाल' आङो इसोरखौ फोथायगोन बे नङा सानसे दिनै गाबोन समफोर बेबायदि इसोरो गावनि गेदेर अननायखौ नोंनियाव नेदों जानो हागौ दिनै बेफोर दुखुनि गेजेरजों आं दा बोसोनफोरखौ होबाय थादोंमोन दुखुआव थायोब्ला जों इसोरखौ गोसोखाङो हयथ' नोङो बे दुखुआव गोग्लैयामोनबा नोंथ' बे जायगायाव फैनाय नङामोन फैगौमोन नों बेबायदि पेरालाइसआव गोग्लैयामोनब्ला दे बुंनाय नों गाबनो ओंखारदों ना गोबां दुखुआव दं बुंनोनो आरियानो गैला इमान दुखु दङ आङो बेनिफ्राय नों फैनाय नों बेनि मा जायो ओरै फै नों बेनि मा जायो बिसि जायो आदसा नों बिनि दुखुखौ नुनानै नोंनि गोसोआव दुखु दंफानो गैया दंफायो नोङो सोखाजानायखौ लुबैयो सोखाग्रा सोर आं नामा नोङो सोर जिसुआ सोखायो बिनि दुखुखौ नुनानै जोंबो दुखु मोनफादों जोङो इसोरनाव गथायगोन सोखाग्रा आं नङा दैमालु नङा जों बाहाय थानाय रावबो नङा इसोरा सोखागोन बेखायनो जों बिनियाव बिगोन बेनिखायनो अनजाग्राफोर नोंसोरखौ आं गुरै खावलायहरो जोंनि अनजाग्रा मा नाममोन आफाना दिनै अनिल कुमार बर' नोङो बेबायदि जाथाय जानाया कय बोसोर जाखो 8 बोसोर जाबाय 8 बोसोरफोरा जाबाय
8 बोसोर नोङो बेबायदिनो दुखु भुगिनानै दङ इसोरनियाव नों बत्सा खालाम जों बिगोन आरो बेनिफ्राय नोङो दिनै जों बिनायजों लोगोसे आरोबाव दिनैनो साखा जागोन बेखौबो दासान इसोरा हयथ' दानो हागौ एबा गाबोनबो हागौ समफोरबो हागौ बिनाव बत्सा खालामनानै था इसोरा नोंनि गेदेर बे दुखुनि गेजेरजों इसोरनि गेदेर समायनायखौ नुनो मोनगोन मानोना लाजारुसआ जेब्ला हाखराव सानब्रै दङमोन गेदेर इसोरनि समायनायखौ नुनो थाखायसो जिसुआ सानब्रै उनाव बे जायगायाव फैदों नोंनि बे साखा जानायजों इसोरनि गेदेर मोननायखौ मोननो थाखाय जानांगौ बेखौ बेनिखायनो जों दा बिनोसै दा जोङो बिनाय जासिगोन नाथाय जोंनि दिनैनि बे बिनायजों नोंसोरबो अननानै अनजायगाफोर दसे गसं बेनि थाखाय पेरालाइस दंबायना बेबो बेखौ हमनानै बे सेराव बे सेरखौ लाबो सेरखौ गोग्लैगोन दे सेराव दे सानै पेरालाइसखौ जों बिनाय जागोन दे भाई जिराय আপনি বড় ভাষা বুঝি পাই না বুজি পাইছে বুঝি পাইছে না অসমীয়া ক'ব পাৰি না বড় ভাষাও ক'ব পাৰে আপুনি এতিয়া অসমীয়া কম আৰু আপুনি ক'ৰ পৰা আহিছে তিলা গাৰো বস্তি পৰা সৰি আচ্ছা গাৰো বস্তিৰ পৰা আপুনি কিমানজন এতিয়া পেৰালাইছ হোৱাটো 1.5 বছৰ হ'ল 1.5 বছৰ মান হ'ল আপুনি কি হৈছিল আপোনাৰ হাই প্ৰেছাৰ আছিল নেকি নাই প্ৰেছাৰ নাই ছাৰ এই লেচু গছৰ পৰা 4 ফুট আছিলে তাৰ পৰা কি হৈছিল চুগাৰ লেচু গছৰ তাৰ পৰা গিৰি গৈছিল আৰু পৰি গৈছে আৰু তাৰ পৰা তেনেকৈ হৈ গ'ল আৰু এনেকৈ আপুনি বহুত কষ্ট পাইছিল নাই জানো হয় ছাৰ এনেকৈ পেৰালাইছ হৈ গ'ল যি পেৰালাইছ হোৱা নিচিনা বহুত দুখত এতিয়া আমি আপোনালোকৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰি আছোঁ হ'ব ছাৰ এতিয়া আপোনালোকৰ बयबो नोंसोर अननानै आखाइखौ दिखांदो जों बिसोरनि थाखाय बिनाय जागोन दे बयबो आखाइ दिखां बयबो नोंसोर बुंदो आंनि उनाव दे আপনালোকৰ दे नोंसोरबो दे नोंसोर बुं गोसो होनानै दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो ससे गोथैखौ थाबाय होदोंमोन गोथै लाजारुसखौ जिउ होफिनदोंमोन जोनोमनि खाना बातिमाइखौ गुलु खालामदोंमोन दिनै बिसोरखौबो नोंनि गोथार जिउनि बोलोजों नोंनि गोथार क्रुसनि बोलोजों गोख्रों खालामदो हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर जिसु जिसु हालेलुया लाई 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 जीजा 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 जीसु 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 नोंनि अननाय जानायनि बोर जानायनि महिमाखौ होनानै बेखौ नों थाबाय दे आंनि बोरमानि जीसु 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 लाई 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 जीसु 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 हालेलुया लाई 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 हालेलुया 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 लाई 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 जीसु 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 जी और जीसु नोंनि महिमाखौ नोंनि बोरखौ नोंनि आफा नों मावनो हायै जेबो गैया नोंनि बोरा बेनि सायाव थादों नोंनि जोबनायखाय महिमाखौ गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बेनि सायाव थाफैगोन हे नोङो हे राफेलारखौ नों सोरखारनानै फैनानै बेखौ दांफैदो राफेलारखौ नों सोरखारनिफ्राय फैनानै बेखौ दांफैदो हे आलपन्जाब नोङो बिथोनादो सोरखार थानाय जिसुनो बिथोनादो जिसु मावनो हायै जेबो गैया आलपन्जाब जानानै दांफैदो बिनि आखाइ आथिं बिनि गासैबो थानानै बोरोदो आइ लाइ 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 जीजा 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 जीसु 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 नि जीसु नि मै जीसु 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 जीसु
Hallelujah. Hallelujah. Jesus. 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 Thank you, Jesus. Praise. Hallelujah. Hallelujah. Jesus. Jesus. Calmly. Hallelujah. Oh, Jesus. Jab तक online पर जब कुछ कबर करने नहीं online जब कथाबा ही दे नहीं माउंट हाई जब क्या पर वो नहीं जब तक online पर अभी से चला Hallelujah. और पर नहीं था बेने है तो था बेटेंगे नहीं रब कर था बेटे कहते हैं जो सुने बेटू को जगह नहीं था बेने बोले थे आगे पर बड़े थे हे रात पहला पन पहला नहीं जब लाभ नहीं अन्य जब जिस नहीं बोले जंग और ऐसा नहीं चले आले चल और जिस जगह तक आप नहीं मारता जाते जिन्हीं के चल कर जिन्हीं जब अपने हाथ नहीं जाते जिन्हीं जाने ना को जिन्हीं जाने आल जिन्हीं देखा नहीं ना कर जिन्हीं जंग में जिन्हीं देखा नहीं जंग कर दिलो डाला वो भी कर दे जंग को भी काम ना जरा जिस चीज़ में को टाइगर Hallelujah. Mr. Director, pray, tell her. Because everybody knows us. 하긴 신고 손 나. Obliging home get there. 나 홈lên nè đứng nó sẽ để pray tell her there. This cinema, there. This cinema there. There. Lọc chiếc khói cái cọp đà cái để sẽ pray tell her. This cinema there. There. They go there. This cinema there. This cinema there. This cinema there. And I can't go. Ali labu, angkom dona, angkom nanga. This cinema there. Hallelujah. This repeat there. This cinema. There. This cinema there. Pray tell her. Hallelujah. There. Okay, come now. Hom na lang there. This cinema. This cinema. They copy. There. Bayraw biya. Resta kalma में थंगना हासिल कर दे जिसने मैं दे जिसने मैं आके कॉपना हालेलुया दे थंग लाना थंग दे रेसा कम लांगे दे अच्छा अरे वाली गाड़ी जंग मैं मानसियों हम दे अरे वाह दे भैया लाग इनको भैया प्लीज भैया लाग दे जिसने मैं दे मानसि थापा माइसान जॉब ये दे जिसने मैं दे नंगे दे नंगे सों दे दे गोसों दे आका दिखा हाथों ऊपर दो दे एपल कोड नहीं दोरी वो दे आका कम ना दे चल प्राय चला दे अरे एपल अपने दे जिसने मैं दे दे जिसने मैं दे एपल इन्हें क्या कर दे कबरा क्या को दे हाथों पर दे दे इन्हें क्या दे नहीं भी हमें नहीं है दे अच्छा Paralysis का सब जिसने में खर्च कर बस दे जिराई दे